बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो हायो जे दिनै जिहेतु फैगौ बिटिसिनि इलेक्सना 4 एप्रिलाव 4 एप्रिलाव जानो थांगासिनो दङ आरो बे जानायनि सिगां जोंनि इउपिपिएल दोलोआव गोबां गुबुन दोलो आरो आफादफोरनिफ्राय दिनै जोंनि दोलोआव हाबदों जइन खालामदों गासै टटेल बुंनो थाङोबा बिपिएफ आरो एनडिपिएस एनडिपिपि आरो एक्स चेयारमेन बिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफोर बिथांमोनखौ गासै टटेल लानानै दिनै 120 सा सोद्रोमाफ्रा दिनै जइन खालामबाय सानदों बिथांमोना बे मुहूर्त समाव जइन खालामबाय हिसाबै बे बिथांमोननि जइन खालामनायनि गेजेरजों गुबुन जायफ्रा गोनो गोथो जानानै दङ बिथांमोना सोलायनायखौ जायफ्रा नागिरनानै दङ बिथांमोना आरोबाव फैगौ समाव जोंनाव जइन खालामबावगोन चन्दन ब्रह्मआथ' बुंनायखौ नागारनाय नङा बेथ' जिनिसा बुंखागोन राजनितिक हान्जा दं हिसाबै राजनितिखौथ' खालामखागोन नाथाय चन्दन ब्रह्म बिथांमोनासो बुंदों बिटिआरआव जेबो गैया होननानै नाथाय बिटिआरखौ बिथाङा फरायनो मोनदों ना मोनाखै जों बुंनो हाया नाथाय बिटिआरआव 1 नाम्बाराव नामनिफ्रायनो लानानै मुङा आवगायाव जेन'बा बिटिएडिमोन नाथाय दा मुङा सोलायबाय बिटिआर जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जाबाय थिग बिदिनो आवगायाव बिटिसिआव मानि समस्तिया एमसिएलएनि समस्तिया 40था दंमोन नाथाय बेबो दा थाङै 60था जाहैबाय थिग बिदिनो डिस्ट्रिक्टनि बेलायाव दासिम बिटिसिआव 4 दंमोन क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि नाथाय बेबो दिनै 6था डिस्ट्रिक्ट जानो थांगासिनो दङ बेनिखायनो जों बिथाङा जेखियानो बुङा मानो बे बड'लेण्ड बिटिआर सुक्तियाव मा दं मा गैया बिथाङा जुदि फरायोबा बेखौ मिथिनो हागोन आरो थांनाय बारावनो बियो आंजोंनो जेनखानायखा थांनाय बाराव बियो इएम हिसाबै दंमोन बियो नाथाय आंथ' साख्रि मावोमोन नालाय साख्रिखौ रिजाइन होनानै फैनानै आं बिथांजों नांनो थाखाय 15 दिनल' टाइम मोन्दोंमोन 15 दिन केम्पिं खालामनायनि उनाव बिथांखौ आं 2250 भटआव आं बिथांखौ फेजेननानै देरहासार जानो हादों गतिके देग्लायनि दिनावथ' आरो आं 15 दिननि जायगायावनो जुदि हादोंब्ला दिनै आं 5 बोसोर कमप्लिट खालामबाय गतिके आं बेखौ फेजेननो थाखाय एकदम गोरलैसिन जाबाय आरो आंनि मुङा बिधान समफ्रामारि फाथाबारि बिसिडिसि एक्स चेयारमेन आङो दा गोदानै मानि थाखाय आङो इउपिपिएलआव सापर्ट खालामदों होनोब्ला जोङो माखासे बिपिएफ दोलोखौ एबा सरकारखौ सालायनायाव गोबांथार बेबायदिनो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरनि माखासे भुलफोरखौ जोङो नुनायखाय दा जोङो बे सरकारजों माने माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावलांनायाव एबा रायजो राजानि माखासे खामानि मावलांनायाव बिसिनि जिनोखि थांखिफोर बे थांखिफोरजों जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनाय बेफोरखौ जों मोनजोबनाय नंले साननानै जोङो दा सोलायनायजों लोगोसे जोङो गोदान गभर्नमेन्ट नांगौ आरो बे गभर्नमेन्टखौ जोङो इउपिपिएल पार्टिजोंनो जोङो दानो हागोन होननानै जोङो मिजिंथिनानै जोङो दा इउपिपिएल पार्टियाव जोङो सापर्ट खालामबाय दा आंजों लोगोसे साबा फैफादों मानो होनोब्ला आं माखासे इमारजेन्सि खामानिफ्राव आङो एंगारनो हायै खामानिफोराव गोदोनानै दंमोन नाथाय आं हरखाब जादों दा हरखाब जानायलाय आंजोंहाय 20 जनसो दा फैफादों आरो लोगोसेयै आङो जुदि गाबोननिफ्राय आङो इउपिपिएल दोलोआव आं हाबबाय होननानै मिथिनाय लगे लगे रायजो राजाफ्रा आंजों गैयाब्लाबो 100निबो बारा मानसिफ्रा आंजों दा फनाव कन्टेक्ट खालामगासिनो दङ दा आं बिसोरखौ लाबोजोबनो हागोन आरो आं न'आव थांनाय लगे लगे बिसोरो आंजों दा ज' जाफैनोबो हागौ आरो गोबांथार बेबायदिनो माखासे जोंनि फाथाबारि बिसिडिसिनिफ्राय फैबाय आरो उगुरि बिसिडिसिनिफ्राय फैबाय आरो नांगोलभाङा बिसिडिसिनिफ्राय बेबायदिनो रायजो राजा पाब्लिकफोरबो हाबफैबाय दिनै गोदानै आरो माखासे जोंनि बारग' एक्स एनडिपि बिथांमोन एनडिपि एसनिफ्राय एनडिपि पिनिफ्रायबो दिनैहाय बे खमसे खम गैयाब्लाबो 80 जनसो गथ'फ्रा बेवहाय दिनैहाय गोदानैहाय